बागुरुम्बा मोसानाय ना मायो ना गुरनो थांगोन 시그라 그라 그다 होबाय था गोबाव Kosar bitangan tengah. Kosar. Oi, kasih. जाजोब्बायबा दसे माबानि पतंजलिनि योगा माबा होदो ओंखाम जानानै पतंजलिनि योगा होनाय फार्स्टनिफ्राय खिन्थालांसै आङो नै बिथाङा पतंजलिनि योगा होबाय दं बिथाङाबो 이건 코스도 자르바 टिसा स्किनियावनो जोबहांनाय लोगोफोर स' नायदो बयबो जिरायबाय आरोना दसे बिब्दि नङा दे बिसोरो दसे माबाथ'दो थैहाबथ'दो बिसोरो दसे जिरायदोंसो
रेस मा गाखोलांनांगौ नामा सासे गाखोलांनांगौ नामा वाव नाइस नुदोंथ' नै नों उन्दुआ नामा अ उन्दु जाबाय दे दिनै 와우 बेसे होखो 공바 와우 비바이 धोनी